মই আজি এইটো ক'বলৈ বিচৰা নাছিলে তথাপিও দুই আখৰ ক'ব লাগিব আপুনি যেটো সুধিছে কি जाया देरहानांगौल बेबायदि माने लुसोमनानै लखबनानै जेरैबाबो देरहानायनि थांखि दिनैनि समाव गासैबो बिजाथि जानायल' सिमां नुसै नामा दिनै गुबुन खामानि गैला नामा सोरबा समाज सिबियारि जानो थारैनो गोसो गोथारै लुबैदोंब्ला दिनै सोरबा MCLA MLL जानांगौनि गोनांथि दंथारो नामा दिनै जुदि रायजोनि हिताव खामानि मावनो गोसो गोथारै थारैनो लुबैमारदोंब्ला सासे बिजाथि महरै जाब्लासो बिथाङा समाजनि खामानि मावनो हागोन नामा आं बे खोथाखौ मानि थाखाय बुंदों नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ देखायगोन बेनि सिगां आं फंनैसो बुंनो होनना लुगैदों दिनै जुदि बेफोरबायदि व्यक्तियाबो जाय बिथांमोना मैया दाखालैसो बोरैबा नङा बोरैबा माबा मोनसे घटना बा माबा मोनसे जाथायनि जाहोनाव ससियेल मिडियानि थ्रुयै दिनै एसे एनै मिथिसार जादों बेबो एसे सानथावना जे आं दिनै एसे एनै ससियेलि एक्सप'ज जादों दिनै ससियेलि मिथिसार जादों मानि थाखाय जादों बेबो साननो गोनां बाथ्रा दा थोंजोङै ससियेलि बिथांमोना जुदि एसे सिनायथिखौ मोननायनि उनाव ओरैबायदि एक्सपेक्टेशना सायाव थाङो जे माने लाथाव जाया जे जियानो हक वेल विशेस जोंनि फारसे हरनाय थाबाय बिथाङा जे दिनै सासे बिजाथि महरै जुदि बिथांखौ सायख'नाय जायोब्ला बिथाङा बेखौ एक्सेप्ट खालामगोन बा नाजावगोन बा बेनि फारसे बिथाङा गोसो होदों आरो गिबि बिथांनि जि थांखि हानि सोमोन्दै बिथाङा बुंदों बिथांनि जि एजेन्डाखौ नायनानै जे बेबायदि सासे बेबायदि व्यक्तिफोरा दिनैनि समावहाय हाजार हाजार रायजो राजानि सासे बिजाथि महरै गावखौ थिसनजानो लुबैयो अब्ला आं सानो दिनै बिथाङा रायजो राजाफोरनि गोसोखौसो देरहाग्रोनो नाजानांगोन नाथाय बिथांमोननि जि टारगेट बेखौ थोंजोङै नुहुरो बिथांमोना दिनै पलिटिक्सखौहाय ओरैबायदि लेभेलाव लांनो सानदों माने जायनो फैया मानो पलिटिक्सखौ देरहायो देरहानायनि उनावहाय मा मावनांगौ मा मावनाङा बे उननि बाथ्रासै जेरैखि जाया देरहानांगौल बेबायदि माने लुसोमनानै लखबनानै जेरैबाबो देरहानायनि थांखि बेनि उनाव फिथाइया मा मोनो देरहाखांनायनि उनाव ओरैबो जाला माने ओरैबो सौहाला एक्सपेन्डिचारा ओरैबायदि हाई बिथांमोना जे एक्सपेक्टेशननि ओरैबायदि सायाव थाङो जे बे माखासे बे रिकभारि खालामनायफोराना बे फुलफिल जाहैया जायनि जाहोनाव ओरै बास्लायलाय बेबायदि दिनै थासारिया सोमजिगासिनो दं दा खहाया सोरनि थाङै थुङै साधारन जे रायजो राजाफोरखौनो बिथांमोननि समस्याफोरनि फारसे एजेन्डा लानानै बिथांमोना बिजाथि महरै गसङो देरहालाङो देरहाहरो नाथाय मावनांगौ बेलायावहाय गावनि मावनांगौ खामानिनिफ्राय जानगाराव थायो आरो मावगोनबो बोरै जिहेतु बिथाङा अलरेडि जेरैखि जाया देरहानांगौखौनो फार्स्ट प्रायोरिटी टारगेट खालामनानै लाबाय नाथाय माखासे एजेन्डा जे बिथाङा लादोंमोन बा माखासे टारगेटफोरनि सायाव रायजो राजाफोरनो जे प्रतिश्रुति होयो ओरै थोरै मावगोन बियो देरहालांनायनि उनाव जाफुंहोनो हाया दा गोरोन्थिया बेवहाय बहाबा नङा बहाबा जोंनिबो दङ जोंबो नाजावो आजावो जाहोदों लादों समजों लोगोसे नाथाय इयुननि समाव मा जागोन मा नांगौ मा नाङा मा अभाब दं समाजारि जि मावनो गोनां खामानि बेफोरो थालांजोबनोसै पकेटआ आंनिया गरम जाबानो जाबाय बाखिया जाकथाक नै बेफोरबायदि साननायानो जोंनि मोनसे गोरोन्थि आरो बेबायदि साननायानो जों दिनै नै बेफोरबायदि व्यक्तिफोरखौबो बिजाथि महरै फसंनानै समाव देरहाबो हरो दा दिनै जोंहा लावदुम बिथाङा BJP दोलोनिफ्राय दिनै हारिनि गेजेराव मा जादों जायाखै बिथाङा बेफोरजों खुनु लोब्बा गैया मालायनि बुंनाय होननाय बिथाङा दिनै खोथाफोरखौहाय फल' खालामनानै बुंगोन ओरै थोरै एजेन्डा नाथाय उन सिगां
मोजां गाज्रि बेफोरखौ बिथांमोन बायदिया आं सानो बिथांमोना साननाय दंना गैया बिथांमोना जे दिनै आं जिहेतु अलरेडि मेनसन खालामखाबाय दा बिजेपि बायदि पार्टियावहाय सोरबायदि बेक्तिफोरा थांगासिनो दं जायहा गरलाब दं नङा होमबा बा जायहा बेखौ आरोबाव बांहोनायनि टारगेट जोंहाय बिथांमोना दिनै बिजेपि दोलोआव ओरैबायदि दिनै फारसेथिं खौसेथिनि बाथ्रा सानगासिनो दं सोरबा बायदिया आच्चा जियानो हक XYZ नोंथांमोना नायलांदो बिथाङा मा फोरमायदों आरो माखासे भिडिअ'आव सावरायनो गोनां दंबावो बेयाव नोंथांमोना होलांगोन फारि फारि মই আজি এইটো ক'বলৈ বিচৰা নাছিলে তথাপিও দুই আখৰ ক'ব লাগিব আপুনি যিটো সুধিছে নিৰ্বাচনটো আমাৰ আহিব লগা BTC ইলেকশ্যন যিটো ছেপ্টেম্বৰত হ'ব ইয়াতে যদি পাৰ্টিয়ে যদি মোক প্ৰক্ষেপ কৰে মই নিশ্চয় মই উঠিম আৰু মই সেইকাৰণে মই চিন্তাধাৰা কৰি আছোঁ মই সমাজত কাম কৰাৰ কাৰণে মই এতিয়া ওলাই আছোঁ আপুনি ভাল কথা সুধিলে মোৰ প্ৰথম কামটো মই কৰিম মাটিৰ বাৰী কেছ 1 নম্বৰ কাম আৰু 2 নম্বৰ